बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फैगौ 15 जुलाइनिफ्राय दुधनय गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सेथि रुंसारि महत चन्द्र हाज'वारि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे बादायलायनायाव देरहासार जानो हानाय हान्जानो 20,001 रांजों लोगोसे ट्रफी आरो रानार आप हान्जानो 15,001 रांजों लोगोसे ट्रफी होनाय जागोन आरो जयेन्ट फिसआ 500 रां। आबुङै मिथिनो थाखाय गवालपारा जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि सरब सरगियारिजों 8638936368 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। देग्लायनि HS जोबथा बोसोरनि आनजाद होगिरि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। गोबाव समनिफ्रायनो फरायसाफोरा खस्थ'नि फिथाइखौ नायनो नेबाय दंमोन, नाथाय AHSECआ फोसावनाय जायाखैमोन। दिनै HS जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइ फोसावनाय खालारखौ फोसावनाय जाबाय। AHSECआ HS जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ फैगौ 27 जुन फुंनि 9 रिंगायाव फोसावनाय जागोन। बे गोजोनथाव रादाबखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै टुइटनि गेजेरजों फोसावो। फरायसाफोरा फिथाइखौ ahsec.nice.in assamresults.nice.in बायदि वेबसाइटआव नायनो हागोन। बावैसो सान सिगां आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथाङा 25 जुननिफ्राय 25 जुलाइसिम गरम बन्द फोसावनाय जादोंमोन। नाथाय आसामनि मोनब्रै जिल्ला फारियै बङाइगाव, चिरां, तिनसुकिया आरो गलाघाटआव गरम बन्दनि समावबो क्लास लानांगोन। बे मोनब्रै जिल्लानि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गरम बन्द मोननाय नङा, क्लास खालामनांगोन। बे थिरांथाखौ देग्लायनि मेट्रिक आनजादाव बे मोनब्रै जिल्लायाव मोजां फिथाइ लाबोनो हायैनि थाखाय लानाय जायो। गेलेमु बिथिङाव फिन गुबुन सासे बर'नि फिसाया मेडेल मोननानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। मध्य प्रदेशनि स्पर्ट्स मुवाथाइ एस'सिएशननि बानजायनायाव मध्य प्रदेशनि इन्द'राव खुंफुंनाय उमाय नेशनेल मुवाइ थाइ चेम्पियनशिप 2022 आव गुवाहाटीनि बर'नि फिसा सनामालि बर'आ गेलेनानै सनानि मेडेल मोननो हायो। श्रुत सुलुंनि बिथाजों संदाननानै पुलिसआ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव एखे नाम्बारनि गंनै गारि हमदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बरिमुगाव पुलिसआ मोनसे श्रुत सुलुंनि बिथाजों संदाननानै तुप्रि नार्जारी मुंनि सासे सुबुंनिफ्राय AS2HC7600 एखे नाम्बारनि गंनै टाटा गारि हमदों। एखे नाम्बारनि गंनै गारि माबोरै जानो हाखौ बेनि सायाव पुलिस बिफाना तुप्रि नार्जारीनि सायाव जेरा खालामगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बर'नि फिसा नबजित नार्जारीया DID लिटिल मास्टार सिजन 5 नि विनार जानो हाबाय नामा? ससियेल मिडियायाव गोसारनाय बादिब्ला बर'नि फिसा नबजित नार्जारीया DID लिटिल मास्टार सिजन 5 नि विनार जानो हाबाय। DID लिटिल मास्टार सिजन 5 नि फिनाले राउन्डनि एपिसडखौ टेलिकास्ट खालामनाय जायाखैब्लाबो फिनाले राउन्डनि शुटिंआ जालांबाय आरो बेखौ गाबोन 26 जुन रबिबार हराव टेलिकास्ट खालामनाय जागोन। फिनाले राउन्डनि एपिसडआ टेलिकास्ट जानायनि सिगाङावनो DID लिटिल मास्टार सिजन 5 नि विनारनि मुङा ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय। टेलिकास्ट जानायनि सिगाङावनो गोबां फट' ससियेल मिडियायाव भाइराल जाबाय। ससियेल मिडियायाव भाइराल जानाय बादिब्ला बर'नि फिसा नबजित नार्जारीया विनार जानो हानायजों लोगोसे आसामनि आपुन पेगुआ गिबि रानार आप आरो आथियाश्रीया सेकेन्ड रानार आप जानो हाबाय। थारैनो ससियेल मिडियानि बे भाइराल जानाया नंमारगौब्ला बियो बर' हारिनि थाखाय जोबोर गोग्गाथाव। मानोना जों गासै बर'फोरनि अननायाव बर'नि फिसाया देरहानो हाबाय। बुंथिनो गोनांदि बे ससियेल मिडियायाव भाइराल जानाय खौराङा बेसेबां सैथो बेखौ रावबो रोखा फोसावथ'वाखै। बाक्सा जिल्लानि मोनसे बर' नखरा ख्रिस्टियान धोरोमखौ नागारनानै बाथौ धोरोमखौ लाफिननायाव दाय जादों। बाक्सा जिल्लानि बारिङाबारिनि लुकास बसुमतारीनि नखरा थांनाय बैसाग दानाव ख्रिस्टियान धोरोमखौ नागारनानै बाथौ धोरोमखौ लादोंमोन। नाथाय धोरोम सोलायनायनिफ्रायनो गामिनि रावबो सुबुङा लुकास बसुमतारीनि न'आव थाङाखै आरो सोरबा लुकास बसुमतारीनि नखराव थांलाय फैलाय खालामोब्ला 5,000 रां जुरिमाना खालामदों गामिनि रायजोफोरा। एखनब्ला गामिनि खायसे सुबुंफोरा लुकास बसुमतारीनि नखरखौ सिगि सग' खालामो होनना नखरा फोरमायो। बुंथिनो गोनांदि लुकास बसुमतारीनि बिमा बिफाया 22 बोसोर सिगां 2000 मायथाइयाव ख्रिस्टियान धोरोम आजावदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।